हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसे आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि बोर सारस्रिनाय आरो इसोरनि अननायाव सो दाखालिनि भिडिअ आं जिबायदि नोंथांमोननि सापर्ट मोनबाय नोंथांमोननि अननाय मोनबाय नोंथांमोना जिबायदि ब्लेसिं खालामदों आरो जोबोद मोजां नोंथांमोना सल्युशन हरदों जे बबे मेडिकेलाव ट्रिटमेन्ट लायोबा मोजां आरो मा खालामब्ला मोजां सोर माने गावनि लाइफआव जालांनाय खोथाखौबो सोरबा शेयार खालामहरदों आं बिराद गोजोननाय मोनदों आरो निमाहा बिबाय आं गासैबोनि कमेन्टखौ आं रिप्लाइ खालामजोबनो हायाखैबो जानो हागौ जाय बिथांमोननि कमेन्टखौ आं रिप्लाइ खालामनो हायाखै बिथांमोननि सेराव आं निमाहा बिबाय आरो जाय बिथांमोनहा बा जाय हिन्जाव माहारिफोरा आं बायदि प्रब्लेमजों फेस खालामनांदों बिथांमोननि गाहामखौ आं हामलायबाय आरो आसा खालामो इसोरा जाहाथे नोंथांमोननि साननाय हनायखौ थाबैनो जाफुंहोथों बेनि थाखाय आं इसोरनाव आरज गाबहरबाय ओमफ्राय आं फंसे खोथा बुंदोंमोन जे जोंहा रानि सासे दङ दाखालिनि भिडिअआव बुंदोंमोन आङो बे रानिया सोरहानिमोन बिमा बिफा दंना गैयामोन जोंनि लाइफआव बोरै फैखो आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय बिमाबो दंमोन बिफाबो दंमोन ओमफ्राय रानिया मालायनि नङा जोंहानिनो न'खरनि आरोना माने आफानि बिदानि फिसौजो आरो रानिया माने आंनि गेदेरफोरनि फिसाजोमोन आरो ओमफ्राय माब्रै जे बिमा बिफाखौ खोमानांखो माब्रै मावरिया खावरिया जानांखो आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय दिनै आसा खालामो नोंथांमोना खोनासंगोन 2016 आव जेब्ला हाबा जानानै थांबाय बोरायलाहानि न'आव अब्ला गासैबो थिगानोमोन किन्तु बोसोरनैनि उनाव गेदेरफोरा हरखाबैथ' नङा बेराम जाखाबाय थादोंमोन मानसिया बेराम जानानै बे बुहुमनिफ्राय गोमाबाय ओमफ्राय बे रानिया अब्ला बेखौ माने बै माने आब'मोननि माने रानिनि बिमानि बिब'नियाव माने लखिमपुराव फरायनो दोनहरदोंमोन आरोना बे समाव आरो ओमफ्राय थांबाय गोमाबाय बिफायाथ' ओमफ्राय सारद' बायनानै मास मोनसेबो थायासै ओमफ्राय बे आब'आ आरोना रानिनि बिमाया आसरित माने ओरैबायदि गोमोदों जोङो माने रानिजों सानै आरोना रानिहा जों लाखिनाय रानिया गेदेर आरो बेनिफ्राय उन्दै गाइखेर जानाय गथ'मोन आरोना गाइखेर जानाय गथ'खौ गारनानै आरो बे जों जा नायदों बे रानिखौ गारनानै गुबुन हौवाजों खारलांदों बै बिब'मोननि गामियाव लखिमपुराव बियो खारलांबाय फिसाजोखौ माने फरायनो दोनहरनाय जायगायाव आरोना ओमफ्राय आसरित जों माने गोमोबाय आरोना मा बुंनो उन्दैया थालांबाय गिदिराथ' हजोंहायनो दङ लखिमपुराव फ्राय साननैसोनि उनाव माने दोनफैबाय बे जोंहा लाखिनो रानिखौ दोनफैबाय आरोना बे बिमायं लाहा दोनफैनानै मानि थाखाय दोनफैखो मानो होनोब्ला बिमाया बे जायगायावनो हाबा जाहैबाय बे गथ'आ थांलाय फैलाय स्कुलजों थांलाय फैलाय लामायावनो गोलैयो माने बिमाया हाबा जाहैनाय न'खरा आरोना बेनिखायनो मा होनबाय बे गथ'खौ जों बेयाव दोनला हजोंहायनो लांनोसै बे बिमाजों जों दोना मानो होनोब्ला बे बिमाया गथ' नाङा होननानैनो बेयाव हाबा जाफैबाय बेलेग हौवा लानानै जों बेजों दोना होननानै दोननानै थांबाय आरो रानिखौ ओमफ्राय दानाथ' मा खालामनो गथ'फ्रा बिमाबो गैला बिफाबो गैला नङा होमबा बिमा थाजासेयावबो बिमा गैला दुखु मोनदों जोंबो बिराद बोरैबा मोनदों आरोना जिहेतु इमान गावनि गोरबोआव एथ'खौ लानानै जोनोम होनानै आलाय सिलाय बिदि गारलांनायखौ माने बिदि जाथावनाङा आरोना न'खरनिनो बाथ्रा बुङाबाबो जाया जिहेतु आद्रा जागोन काहानिया बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव गासैखौबो शेयार खालामनो सानबाय ओमफ्राय बिदिनो रायलायबाय सानैसो नायबाय बिदिनो जोंनो ओमफ्राय सासेल'मोन बे माने फिसाला सासेल'मोन आरोना बे रानिनि बिफाया सासेल'मोन ओमफ्राय गासैबो माने बिनानाव गोजामोन आरो साथाम बिनानाव साब्रैमोन आरो बेसा हौवासा सासेल'मोन बे गेदेरफोराल'मोन आरोना ओमफ्राय माने आफानि बिदायाबो गैला सिगांनो गोमाबाय ओमफ्राय बिबैल' दंमोन हारसिं
ओमफ्राय बिबैयाबो बुरिबाय दा माब्रै नायनो सानै मानि गथ' माब्रै सोलिनो गावबो हाया ओमफ्राय प्रेसाराव गोलैबाय हाई प्रेसार जानानै हाई प्रेसार स्ट्रोक जानानै माने पेरालाइज बायदि जाबाय आरोना बे आइया माने आफानि बिबाजैया आरो ओमफ्राय दाथ' उपाय गैला जोंनो गासिबो माने नायबाय थादोंमोन अब्लाबो माने न'खरावनो रावबो गैला होननाय बायदि जाहैबाय आरोना ओमफ्राय जों रायलायबाय माने बिमाय मोनाबो बुंबाय जे जों उन्दैखौ लांनोसै होननानै मा खालामनो मा मानो जानानै जों बिदिनो न'खरनिजों न'खर सावरायलायबाय जे जुदि बिसा लाङा जों सानैखौबो जोंहानो लाखिगौमोन आरोना ओमफ्राय जिहेतु लांबाय बिमाय मोना बिमानै मोना लांबाय उन्दै सासेखौ आरोना जों गिदिरखौ लाखिबाय जिहेतु रानि ओमफ्राय नैबे स्क्रिनाव नुनायानो रानिया ओमफ्राय जों लाखिबाय ओमफ्राय बिदिनो फोरोंबाय ओमफ्राय बर' राव रोङामोन आरोना मेन प्रब्लेमा बर' राव रोङा लखिमपुराव एसामिस मिडियामाव फरायदोंमोन माने बर' रावखौथ' मोनसेबो बुजिखायामोन आरो मा खालामदों बहा थांनो बेफोरखौबो जेबो रोंखायामोन आरोना ओमफ्राय साननैसो जों गामिनि स्कुलावनो होबाय बर' मिडियामावनो होबाय ओमफ्राय जिहेतु लोगो लेवा गासैबो न'खराव जोंहाबो हारसासो रायलायजोबो नालाय आइ आफामोनाबो ओमफ्राय जों सानबाय माने रायलायबाय बोरायजों आंजों रायलायबाय बिदिबाथ' नङा बर' मिडियामाव फरायनानै जुदि गावनि रावखौ सोलोंनो हायाबा महा प्रब्लेम जागोन उनाव माने खस्थ' मोनहैगोन बा गावनि माने बर' जानानै बर' रावखौ सोलोंनाया मोजां होननानै जों रायलायनानै मा खालामबाय जोङो बर' मिडियाम प्राइभेट स्कुलाव जोङो नाम थिसनबाय आरोना नाम थिसननानै थाखोथामाव डाइरेक्ट थाखोथामाव माने गामियाव फरायखाबाय नालाय थाखो 4 मोनबायमोन थाखो 4नि उनाव आरो थाखोथामाव होफिनबाय जोङो थाखोथामाव होनानै दायो क्लास 5 मोनबाय आरोना थाखो 5आव मोनबाय दायो सोरजिमा बाथौ आश्रम होननाय मोनसे प्राइभेट स्कुल खुलिदों आरोना बेयाव जोङो होदों दायो टटेलि माने बर' राव रोंजोब्बाय फरायनायफ्राबो माने आपग्रेड जासिनबाय मोजांनिफ्राय मोजां सिगांथ' बुजिनो हायामोन नालाय बर' रावखौ बिनि एसे खस्थ' जायोमोन आरोना दायो खिन्थु टटेलि बर' राव रोंजोब्बाय बिराद गोजोननाय मोनो आरोना जोङो जे सासे गथ'नि माबा मोनसे मोजां मावनानै जे माने फरायनायाथ' फरायखागौमोन खिन्थु गावनि बिमा रावखौ जे जों माने गावनि थ्रुयै नङाबाबो जों हस्टेलाव दोननानैब्लाबो बेखौ गावनि बिमा रावखौ रायलायनो हानाय जि खालामबाय बिराद गोजोननाय मोनो आरोना जोङो जिहेतु बेखौनो गावनि फिसा बायदि सानो जों दा टटेलि नायो खरसा पाति गासैबो जोंनो माने एरेन्ज खालामजोबो आरोना स' बिराद गोजोननाय मोनो आसा खालामो मिजिं लाखियो जोंबो बेखौ लानानै जे इयुनाव माबा मोनसे मावनो हायो गावनि आथिङाव गावनो गसंनो हायो बिदि साननानै जों माने फोरोंगासिनो दङ जिहेतु गोजोननाय मोनो आरोना इसोराबो नायहरदों माबा मोनसे जोंहा गावनि आंगो फिसा गैयाबाबो जे जोंनो सासे जोंनि लाइफआव हरदों आरोना हौवासायानो जा हिन्जावसायानो जा जोंनो सासे हरदों स' बिराद गोजोनो आरोना स' थेंक इउ स' माच इसोरखौबो आं साबायखर बावहरो जे जोंनि लाइफआवबो जे रानि सासे हरदों स' बेखिनियानोमोन दायो माने जों थाफाया नालाय नुवा आरो नोंथांमोना गामिया हस्टेलावसो थायो नालाय आरो हस्टेलाव दोनामोनब्ला प्राइभेट स्कुलाव होआमोनब्ला बे बर' रावखौ मालाबाबो रोंनाय नङामोन होननानै आं सानो आरोना रोंनाया रोंगौमोन खिन्थु माने टिउनिंफोरा मोजां जानाय नङामोन स' उन्दै समावनो थाबनो सोलोंगोन होननानै जों हस्टेलाव दोनहरनाय जाबाय आरोना स' बेखिनियानोमोन नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय जे रानिया माब्रै फैखो जोंनि लाइफआव सोरहानिमोन खिन्थु देरखानायमोन नालाय जोंखौ आइ आफा बुङो आरोना आदै मादै होनो आरो जेबाबो माने बुजिनाय समावनो बिमा बिफाखौ खोमानांगौ जाबाय नालाय बोरैबाबो नाङो बिमा बिफानि अननाय मोनाब्ला माबायदि जायो आंबो मिथिगौ आंबो उन्दैनिफ्रायनो बिफानि अननाय मोनाखै आं जेब्ला 6 बोसोर जादोंमोन अब्लानो जोंहानि बाबाया गोमादोंमोन बा गोमालांदोंमोन आरोना बेनिखायनो आंबो दुखु मोनो जे बिमा बिफा गैयाब्ला जे सासे गथ'आ माबायदि माने फिल खालामो माने अननायखौ माबायदि हास्थायो बेखौ आंबो मिथिगौ आरो बिमानि अननाय मोनदों जोङो बिमानि अननाय बिमानि
आइनावनो माने बिफानिबो आरो बिमानिबो जों अननाय मोनदों जिहेतु अब्लाबो माने बिफानि अननाया आलादा नालाय बिफानि अननायखौ जों मोनासै आरोना गोसोआव थाहां जानाय समावनो माने गोमालांदोंमोन आरो जोंना बाबायाबो स' बेखिनियानो शेयार खालामबाय आं नोंथांमोनजों थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनि भिडिअखौ बा आंजों जोबजासिम थाफानायनि थाखाय थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअ आरो मोजाङै था आरो जोबनायाव थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनि थाखाय एथबां बोर सारस्रि हरबाय इसोरनि सेराव आर'ज गाबबाय आरो मोजां मोजां सल्युसन हरबाय थेंक इउ स' माच बाय बाय